गावनि न'खर मोनसेनि फेमिलि बिसि फिसाय आरो न'खरनि बिमा बिफा फेमिलिफोरखौनो दिनैनि दिनाव जोङो फोथायनो हाया आरो फोथायनो गोब्राब नङा होमब्ला दिनै बे खेथ्रआव आङो प्रमद बन्धु बिथांखौ फंनैसो बुंनो सानदों दिनैनि दिनाव गावनि असे न'खरनि मानसिफोरखौनो फोथायनो हायाब्ला दिनै बै गुबुन हारिनि मानसिफोरखौ मा फोथायनो नङा होमब्ला दिनै प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि सापर्टार बिथाङा जायखौ बिथाङा जोंनि बर' जाथिनि मावनो होननानै गुबुन हारिनि मानसिखौबाबो बिथाङा दिनै मदद खालामनानै हेफाजाब खालामनानै बै गोजौ लामायाव दैथायहरदोंमोन जाथिनि जेंनानि थाखाय फंनै एबा फंथामसो बाथ्रा बुंगोन साननानै दा दिनै जोबनाय नैबे मा होनो फाइनालाव जोङो मा नुखो नङा होमबा दिनै जाय बिथांमोना जायनि थोरसियाव जायो बे थोरसियाव खिनां गालां होननाय बायदि अबस्था जाबाय आरो दिनै प्रमद बन्धु बिथाङा गोबां सापर्ट खालामनानै बा मदद खालामनानै बै माखासे बिथांमोनखौ दिनै पार्लामेन्टआव हरनो हालायलायबाय दिनै बिथांमोना मा बाथ्रा बुंखो जोंनि बिटिसिनि फारसे जोंनि बर' जाथिनि मावनायखौथ' बारहो आरो बिथाङा माब्लाबाबो जोंनि बर' जाथिनि फंसेबो खोथा माने बुंनो हानाय नङा आरो बुंनायबो नङा दिनै दिलीप सयकिया बिथांखौ सोर सापर्ट खालामनानै देरहाहोदोंमोन प्रमद बन्धु बिथां दा बे गोरोन्थिया सोरनि प्रमद बन्धु बिथांनि नङा होमब्ला दिनै दिलीप सयकिया बिथां आरो जयन्त बसुमतारी बिथां नङा होमब्ला दिनै जयन्त बसुमतारीया माबा मोनसे मावनो नागिरनाय बा गोसोआव गावनि साननाय बायदि माबा मोनसे मोजां खामानि मावनो नागिरनायाव दिनै बिथांनो मानो बै बिथाङा मानो चान्स होदा जिहेतु दिनै बिथांमोना न'खरसे न'नि फेमिलिमोन नङा होमबा दिनै मानो बिथांमोनहा बेफोरबायदि माइक बन्द खालामलायनाय बेफोरबायदि माने बुंनो चान्स होलायलायो बेयाव मा खोथा बेरखांखो दा दिनै बेखौनो साननो गोनां रायजोफोर दिनैनि नैबे दिनाव माने लाजिनांथाव जेनाखि प्रमद बन्धुनि आखु बिथाङा दिनै गुबुन हारिनि मानसिखौ फोथायनानै दिनै एमपि हरलायलायबाय आरो बिटिसियावबो बिथाङा गोबां माने गुबुन हारिनि मानसिफोरखौ इएम बा माबा मोनसे मोजां मोजां पर्टफलिय'आव दोनदों नङा होमब्ला दिनै बै बिथांमोननि जेनाखि राव दिनै मानो प्रमद बन्धु बिथांनि एगेन्स्ट जानो गोनां जाखो नङा होमब्ला दिनै मानो फंफ्रोमबो बाथ्रायाव प्रमद बन्धु बिथाङा दिनै असनमान खालामजाखो लाजिनांगौ दिनै बिटिआरनि सिइएम प्रमद बन्धु बिथाङा दिनै बिथांनाव दिनै मेलेम दंबा साननो हानाय जुदि गोहो दंब्ला बिथाङा दाबो गावनि बुंनायफोर माखासे बाथ्राफोरखौ सोलायनाया बिराद मोजां जों सानो आरो दा उरुपदेव बिथां बिटिआरनि इएम नङा होमब्ला दा दिनै बिथाङा डाइरेक्टलि ससियेल मिडियानि गेजेरजों मा खालामदों प्रमद बन्धु बिथांखौ एटाक खालामदों बाथ्रानि गेजेरजों नङा होमब्ला दा बेफोरखौ लाजिनांगौ दा दिनै जों ओरैबायदि अबस्थासो नुयो दा दिनै जोंनि बर' जाथिखौ गुबुन हारिया नासयगासिनो दं सोलोजों नङा बोलोजों बोलोजों नङा सोलोजों नङा होमब्ला अब्लाबो बिथांमोना बेफोरखौ नुनानैब्लाबो बिथांमोना गाव गावनि गरसे गरनै पलिटिकेल लाबालाबनि थाखाय माने बै माने बिस गोनां बाथ्राफ्राबो माने बिसोरनि थाखाय जेबो नङा आरो ओरैबायदि लासिंसिं नङा होमबा दा मेन पइन्टआ ओरैबायदि लोगोफोर आरो रायजो राजाफोर एक नम्बर पइन्टआ जाहैबाय दिनैनि दिनाव दरं उदालगुरि नङा होमब्ला दिलीप सयकिया बिथां दा बिथांखौ सोर देरहाहोआमोन इउपिपिएल आरो एबसु बिथाङा बै भिखारिफोर मागिग्राफोर बायदि थोरसि लथा बनानै माने लामा सामाफ्राव गाव गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय मागिनानै जायो नङा होमबा बैबायदि मागिनानै बिथांमोना दिनै दिलीप सयकिया बिथांखौ एमपिआव देरहाहोहरबाय नङा होमबा आरो नैथियाव जाबाय बिटिआरनि इएम उरुपदेव बिथाङाबोथ' बिथांमोननि सापर्टआवनो देरहानाय दिनै मानो बिथांमोननि रावफ्रा लासैनो गुबुन गुबुन जाजोबखो बेखौ सिन्था खालाम आरो दिनै बिथांमोनहा जोंनि बर' हारिनि जेंनानि सोमोन्दै जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोरनि सोमोन्दै बिथांमोना मा खामानि मावगोन बेखौ सिन्था खालामाखिसै नङा होमब्ला लाजिनांगौ दिनै साननो रोंनायमोनब्ला दिनैसिम नोंथांमोना
लाजिनो रोंनाय जुदि गन्थं दंब्ला दिनै दाबो सोलायनाया मोजां होननानै आं सानो। दा गाइस जों साफ्रोमबो नैबे सम आरो बोथोराव सिन्था खालामनाया मोजां नङा होमबा? दिनै जोंनि बर' हारिनि अनगायै सोरबा गुबुन हारिया मा मावगोन? दिनै गुबुन हारिया मोजांखौ लुबैगोन ना गाज्रिखौ लुबैगोन आं बेखौसो सोंबाय आरो। दिनै गुबुना जाहैबाय जोंनि हारिनि सायाव जाख्रेबगोन, मोजां मोजां बाथ्रा बुंगोन, नाथाय बिथांमोना सिंजों सिं बे जाथिखौ माबोरै फोजोबनो हागोन, बे जाथिनि माबोरै गाज्रि खामानि मावनो हागोन, बैखौल'नो माने बिथांमोना नोजोर होयो आरो। दा दिनै थिग बिदिनो उरुपदे बिथां आरो बै दरं उदालगुरिनि दिलीप सयखिया बिथांमोना जातिनि थाखाय मा मावगोन? बिनिखायनो दिनैनि दिनाव सिन्था खालामनानै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नोजोर होनानै जोङो नैबे बिटिसिआव जोंनि बर' जाथि बर' हारिनि गेजेरावनो गिदिर गिदिर लिडारफ्रा जानांगौ होननानै आं सानो। रायजोफ्रा कमेन्ट खालाम आरो। दा जों साननो गोनां आरो दिनै बुंनोबो गोनां जागोन, जेसेबांखि जोंनि बर'नि गेजेराव लिडार उजिया मानो, माने बेनो जाहैबाय माने उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे हाग्रामा महिलारि सार आरो रन्जन दैमारि सारनि अनगायै खुनु माने मोजां लिडारखौ आं नुहुराखै आरो उजिनायबो नङा होननानै आं सानो। रायजो राजाफ्रा मा सानो? नाथाय गुबुन दोलोनिफ्राय माने गोबां दैदेनगिरिफ्रा फैनो हागौ बिथांमोना नङा होमबा? नाथाय फैयै फैयै फैनानै बिथांमोना लास्टआव फाइनालाव मा जाफैगोन? ससेखिनियाव फ्लप जागोन आरो माने डेभेलप जानाय नङा आरो। दा बिथांमोननि मावनाया ओरैबायदि, जेब्लानाखि बिथांमोना आफादाव थायो नङा होमब्ला? हारिनि मावनो होननानै खोथा बुङो, रायजो राजाफ्रा मदद खालामो नङा होमब्ला? नाथाय बिथांमोना जेब्लानाखि मदद खालामनायनि गेजेरजों मोनसे गिदिर लामायाव फैयो बिथांमोना अब्ला राजनिति लाबालाबनि थाखाय बै मावनो लानाय रादायफोरखौ गारनानै दिनै मा जायो? माने पलिटिकेल माने राजनितिनि लैथोआव गोग्लैनानै गोजावनानै बिथांमोना बावो बर' हारिया मा जिनिस आरो। दा बेफोरखौनो दिनैनि दिनाव लाजिनांगौ आरो माखासे बे जों बर' हारिनि डाइनामिक लिडारफ्रा। दा नैबे समाव जायखि लिडारा जेखि बुङा मानो, माने जोंनि बर' हारिनि गेजेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि सार आरो रन्जन दैमारि सार बिथांमोन बायदि खुनु माने लिडार ओंखारनाय नङा होननानै आं सानो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे एमपिनि बाथ्राखौ बुंदो। एमपिया जाहैबाय थांनाय बै समनि सानसुमै खुंगुर बैसुमुतियारि आरो बिनिफ्राय मा दं बिस्वजित दैमारि सार बिथांमोन बायदि माने खुनु एमपि ओंखारनाय नङा होननानै आं बर'फोरनि गेजेराव सानो। आरो जाय बिथांमोना दिनैनि दिनाव एमपि ओंखारगोन बा लिडार ओंखारगोन, बै लिडारफ्रा दिनै गाव गावनि गोबां एक्सपिरियेन्स गैयैनि थाखाय बिथांमोना लासैनो फ्लप जागोन। जिहेतु दिनै साननानै नायदो, जयन्त बसुमतारी बिथांमोन बायदिखौ एमपिआव हरनानै जोंहा हारिया मा जानो थांगासिनो दं? बिथांमोना दिनै बिखा फोरदाननानै जोंनि बिटिसिनि सोमोन्दै बा जोंनि बर' हारिनि सोमोन्दै बा एनडिएफबि बिदा फंबायफोरनि सोमोन्दै बै जायगायाव माबा बुंहैनो हायो नामा? हाया। बिथाङा दिनै जाय खोथाखौ बुङो माने सोरनिबा इंगेटआवसो बाथ्राफोरखौ बुंनांगौ जायो। दा जोङो बेफोर जेनाखि एमपि बा बेफोर लिडारखौ जोङो मा होननांगोन? दा बेफोरबायदिनो जायो। जेनेबा बै उदालगुरिनि दिलीप सयखिया बिथांखौ नायदो, बिथाङा दिनै जाथिनि थाखाय मा मावगोन? बिनिखायनो सिन्था खालाम दिनैनि दिनाव साननो गोनां बाथ्रा रायजोफोर। आरो जोबनायाव प्रमद बन्दु बिथांनि फारसे फंनैसो रायलायगोन लोगोफोर। दा दाख्लि थांनाय बावैसो प्रमद बन्दु बिथाङा बै जोंनि बिटिसिनि जेनाखि पार्लियामेन्ट नङा होमबा? बेयावथ' बिथाङा सिखार लाबाय। बिथांमोननि सरकारा 4 बोसोर जाबाय आरो बारा गोबाव गैला, माखासे समल'सै। बे गुसुं समाव बिथाङा गावनि प्रतिश्रुति होनायफोरखौ मावफुंनो हानाय नङा होननानै बिथाङा गावनो मोजाङै माने क्लियार हिसाबै सिखार लाखाबाय आरो। दा जिहेतु बिथाङा सिखार लादों धन्यबाद। दा जोङो दिनै बेखौनो साननांगोन नङा होमब्ला? दिनै बिथांमोनहा जोंनि रायजो राजाफोरखौ 4 बोसोर बारनायनि उनावबो बा गावसिनि जोबथा सम सौफैनायनि गेजेरावबो बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खिन्थु थगायनायाव जेनाखै दे, आरो माब्लाबाबो बिथांमोना जेननायबो नङा। दिनै बिथांमोना गावसिनि सरकारा जोबनो थांगासिनो दं, अब्लाबो बिथांमोना दिनै थगायनायखौ माने नागाराखै।
होमबा बै बिथांमोननि प्लान पलिसिखौ दिनै मा होनगोन? बिथांमोननि प्लान पलिसिया जोंनि बर' हारिखौ फोजोबनायनि ना गेरेमसा हारि दानायनि बा माबा मोनसे गोजौ लामाजों लांनायनि जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेखौ सिन्था खालामनांगोन। दिनै बिनिखायनो बिथांमोननि जेनाखि मावनाय बै मावनायफोरखौ जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बर' फिसाफ्रा बा BTCनि गासै हारि माहारि थागिबि रायजो राजा बिथांमोना दिनै बिथांमोननि जेनाखि आनसाक्सेस मावनाय बिथांमोननि मोनफ्रोमबो प्रतिश्रुति होनाया दिनै जाफुङैनि खारनखौ नुनानै दिनै बिथांमोना मुगै जानायनि लामायाव फैबाय आरो फैगोन समफ्राव प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि सरखार बे सरखारा माने गाज्रि रोखोमै गोग्लैगोन आरो गोग्लैनायनि उनाव बिथाङा माब्लाबाबो बे जसोनायनिफ्राय माब्लाबाबो सिखारनो हानाय नङा होननानै आं सानो रायजोफोर। दा दिनै गोबां बाथ्रा सावरायबाय आरो गोबां बाथ्रा बुंनांगौ दंमोन। दा दिनै बेयावनो दोनथ'बाय, नेक्स्ट टाइमाव लोगो मोनगोन रायजोफोर। दा जिखुनु जोबनायाव आंनि फल'वार्स बिथांमोनखौ फिन खनसेबाव गोरबो गोसोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायजों दिनै बेयावनो बरायनानै दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय।